लाबोगोन इफाले उलाव लागिबो ना जों लाबोदो इफाले माखि रमाखि हा नै जाङावथ' अलप ना याते दो एते ट्रैक्टर आसे ना याते दो अरे आलू बाबा हा खबर दिनै मा पियासबो मागोन थिखोगोन नामा औ नै बेखौ लांनो नागिरदों बस्ताबो एसे थिखोगोन दा नों बस्तायाव थिखोनाथ' हरगासिनो औ नैबे मा गोजाना इयो नैबेयो गोजाथार ओमफ्राय बेबो ओरैजायना बारा ओरैजायना इयो गुफुर नैबे गुफुरब्रा नै बे दाखालि अखा हानायाव सेस जाजोब्बाय जोंना गाजा हरजोब्बाय बेखौ माने फोरानगासिनो आरो दा खनखाजों गाजा हरजोब्बाय ना आलु गारि फैदों ओइ नै गंसे लाखिना दोनदों थिखोनो नागिरबाय गंसे थिखांबाय आरो गंसे थिखोनो नागिरदों नै हा क्या बैफोरसे डिस्टार्ब खालामो अखाफोरा जेरावखि थाङा सोरखौबा डिस्टार्ब खालामो हाथारा हाबाय माथो अखाया दसेनो बस्ता गैला बिराद गाज्रि जाखादों बाला लोगोफोर दिनैहाय जोङो माल लाबोदोंमोन गेलामालनि माल दोबथिं फैदोंमोन दा जोंना गारियानो गोदोना थाबाय दा ओरैबो थांनो हाला फावसायनोबो हाला जाना थाबाय दा आं बेनिखायनो ट्रेक्टर लिंहैदों ट्रेक्टरजों बोखोनो हायो ना हाया नोंथांमोना नायदो ट्रेक्टर बोखोनायखौ देखायगोन आं दा उफाय गैया लामाफ्रा गाज्रिथार फैयाबाबो जाया माल बाखि होनायफ्रा बहुद जाना दंना दा हमना ला दिनैहाय जोङो माल होलांबासो सिगांनि माल बाखिखौ मोनगोन बेनिखायनो दिनै उफाय गैया फैथारदोंमोन अखा हानायबाबो जायगा दाबनै दाबथामसो जेन थेनबा बारबोबाय दा नैबे मोनसेयाव फासिना दंफैयो आरो एकदम उननि साखाया थ्रोब सिगांनियाथ' दावखोबाय जेनथेन उननिया नांथाना थालायबाय दा हाला ओरै नारखोनोबो हाला उनथिंबो थांनो हाला दा ओंखायनो ट्रेक्टर लिंहैदों ओमफ्राय थक्था बाथाम सोना होगोन आरो सिङाव सोनानै एसे दावखोनो नाजाबावगोन होमबा आं नोंथांमोननो देखायनो र' दसे मा जाबावगोन उननि साखा हाबथारबायना बै बारा हाबबाङाखै बे माबाबाय थाबायना नारसोबाय थाबायना ओंखायनो हाबबाय होनो नायलाय बेयाव होनो नायलाय साखा सिङाव होनो नायलाय बे खुरबायसो थागोन बिदिबा नै जोङो माबासो लाबोबाय थक्था बायदिसिनासो लाना फैलायबाय ट्रेक्टरबो गैयानो जोंना सोब हाग्रा बारिथार बिराद मोजां ओंखारसोयो गेला बेयाव बिराद गिया गेला बिदि गोदोखो दै गैला जोङो माबासो लायनो नागिरदों खदाल लायनो नागिरदों गारियाबो गैयानो माबाया ट्रेक्टरा मा बानायदों होनदों बे ट्रेक्टरा माबा माबि गाज्रि जादोंलै बानायदोंसो औ माबानि खदालजोंसो जावख'नोसै जोङो ओइ जोंना गारियानो नांथाना दं खदाल लाना फैनो दा एकदम गोजों माबायावसो लायनो नागिरदों ओइ बर' गामियाव लायनो जोङो मानसिफ्रा लोगो मोनगोन ना मोना मोनो खासिबारिसोबाव नै जोंनि मैदेर बारि नै मैदेरनि थाखाय मा होना दोनदों नै बे थारखौ नायना नायाखै नै मैदेर फैयो बेयाव जातका होना दोनो जातका
एम्फिटारजों लागायो बेखौ कारेन्टथ' गैखाया नालाय एम्फिटारजों लागायना दोनो आरो बेयाव मैदेरा दांफ्लांबाथाय फोद्दा खांनांबाय मानसियाबो दांनो हाया बेयाव नै बिदि जातखा होनाय गोजा सेस जातखा होनाय गोजा आरो सोरनाव लायगोन इसानाव नै ट्रिपाल गोनां सिबिं ना इयो सिबिं थिलि लामाफ्रानो जाथारलाना एकदम दैयानो दै आंथ' ओंखाम जाबाखै बाला ओंखाम जाबावाखै खैथा जाखोथाय 11ता 12तासो जाबाय नामाथाय 2ता जाबायलै 2ता रोमै रोमै नुहुरो मालाय हाजोबाबो मासिम बरिया नै हाजोबाबो बरिया सिनारि खालामदों लामा लामा बरिया सिनारि दं इसानाव लाना फैदो आं खेबि खारनो नागिरदों होबादो खेबि दंखायो आंनाव इयो दङबा सिन्था खालामनो हाया लाना फैदो हा खदाल लायदों इयो जों खदालजों जावख'नोसै हालाना नङाबा ट्रेक्टरबो गैयानो बानायनोसो थांदों बबेहायबा जोंनि गारिया रोमै रोमै नुहुरदों र' नायबा बोनानै देखायदों गावस्राजोबो गोजान थाबोबाय मोनबाय बेखौ मा होनोमोनलाय जावां बर'निबा मा होनो बेखौबा जावां नुदो नों लाना खारबोबा नै आंहा थांसै आं जावख्लाबैनोसै बेजों आखायावसो हमबाय आं मबाइल स्टेन्डखौ लाबोफादियाना दा ओंखायनो आखाइजोंनो हमबाय आरो खदालजों जावख्लाबोजोबनोसै एबार दै दङ दै बे दैया माने जमा जाना थाबायना फिस्लायबाय थायो सालायबाबो ओंखायनो एबार जावख्लाबैनोसै आङो जावख्लाबनानै माने बेलेग साइडजों थांसिगोन आरो जों दे लागोन दे दा आगारगोन ना चेनेलाव आलि दाननोसो फैनाय जाबाय माथो नोंलाय ना गारियानो बिराद गरम जालायबाय गुदुं जाजोब्बाय उफाय गैया दै जमा जानायखौ दानगारगासिनो जोङो नै बिथाङा न'आव आलिखौनो दानफेरानो दिनै माने दाननो मोनबाय जाहैदों आरो ओंखायनो सिद्दा होलायदों दानफेरिखायनो थौदाव सोनो ख्रिया बायजोबलांगोन माथो थौदाया बायबाबोथ' बे माने सा जागोन ना नै बिदि जाबोनानै खारगोन दाउ फैयो नैखौबो बोखाथ'नोसै ना नै हाजार मानसि फैदों नारखोनो होमबाबो हायाखै नैबे एरियानि सेंग्राफोरखौ लेंहरजोबदों टिम मोनसे गैया बिसोरबो जेनबाय नायहांख्लाब ना मा खालाम फुटबल गेलेयो बिसोरो नायनायावसो फिसा नुयो थेफा बिराद डेन्जार नै बान्दो थेलायबाय जोङो नै आदायाथ' सादार नास्रिलायबाय मेंनाया नारना मेंगुलायबायनो फाम गलायलांदों बेना उनथिंजाय मा नामब्रा नोंसिनालाय हा एकदम गारियानो गेद्दा जालायना दं नै
बेजोंनो बोनो हागोन बेजों बोनो हागोन बेखौ र' इथिंजाय माबा थां नायनो नागिरदों ओइ फन हरदोंमोन ना फन हरदोंमोन अहायबा सोंहरफिनलाय हाबखानायालाय मा होनखो ट्रेक्टर लिंहरदों ट्रेक्टर ओमफ्राय गारिखौ हरानो गारिखौ जेब्ला नों लाबोनो हायो माथो गारि बोनायालाय फैसासो मोनगोनबा बियो दे होमबा हासै ट्रेक्टरखौ लायनो नागिरबाय जों नै जानानै ट्रेक्टर लाना फैयो ट्रेक्टर लाबोबाय एबार ट्रेक्टरजों बोनोसै बाबा मालखौ बोख्लायजोब्बाय नै जों दिनै उफाय गैया हायासै बोबाबो नारबाबो हायासै ट्रेक्टरजों मालखौ बोख्लायजोब्बाय बोफिननो नागिरदों दा मेंगुजोब्बाय दहाय अखा हादोंमोन दा सान्दुं दुंनायखायसो बरिया एकदम I'm done. एबार हागोन ना हाया हायो नायनोसै हायोना हाया ओइ नांला ओइ खायदो माबा जिन्जिरा नों खानायसो जायो हाबाय बुरैया माया नांदोंमोन हेदो एखेबारे ओइ फिनो लायदो थांखानोसै फाग्ला बेयाव थांफिननोबो हानाय नङा दा सेस हा आरे बेजोंनो ओंखारलांखागोन इफाले उलाव लागोन ना नै जावते অলপ লাইনত নাযাওঁ আৰু এতিয়া বাৰা আহোঁতে थांलालै নহয় ইফালে এইটো চেণ্টাৰত जुदि ओरैजाय थाङोबा लांनो हागोन मालखौ थांगोन ना मागोन दालाय थांनानै दा आरो बेयाव गोदो फैबालाय কোনফালে নগদা ओरै हाजानजों ओरै दायो हायो अरुणाचलजों गोसोबायदि बबे अरुणाचललै बेजोंनो बेजों सिद्दा थांबाय ओरै थांबाय फारसेथिं खालामदो थिखानसै खोन्दो माला तारमाने बे माइरंखौ नेबनो हायो आं थांफिनजोबगोन दे देर खोथा 10 बेग फाननो हानायाव फानाय 10 बेग नङा थाला जोबखायो बियो थाया होमबालाय बे खालि गारि गैयालाय माथो इखो एबार थिखोफिनलायबाय I am done. Ini video berada interest. Konya kedeng regadeng. Deh boleh he. Wah mesin laba, hai apa? Wah dia laba ha saja. Tahu berapa lama lagi ni anu. Boleh gerak sana.
नारफिनबाय बोखांबाय जानायालाय नोंसोर गोरा जाबाय लेवरा बिबो सोरबा पास फैबाव आंलै আপনার ঠেলে দিম না নো টেনশন रास्ता घेरा गैला जाला मेंजोब्बाय आंथ' ओंखामबो जायाखैना फुंनिफ्रायनो दुइथा जाबाय नामाथाय दुइथा जाबाय थिखोगासिनो आं जिरायनासो थाबायलै बाबाय भागर लागेगोन भात सात खुवानाय ना आजि दा पार्टिफोर जल्दी खोनाबाय आरो उलट खालामफिनबाय दा बेजों फैला जोङो बे लामाजों फैला बेलेग साइड थांसै अरुणाचलजों थांसै जोङो गोदान लामा दंबावोनो नों नारखोनाय ना माबोरै गाखोग्रा गारिया औ नारखोदोंमोन दाब्लिउ गेलेयो आङो दाना ट्रेक्टरा गावखौ नारनांसिगौलाय बायरा जांगार अलपरा रिदिबोना तुमान साला कि गरियासा ओइ साइड दे सेल्फ बि मारिबो गयो दे होदो दे फागल नारनो जायाखै अबाव होनो अपनी मारी जा ड्राइवर ही नहीं केला ये मैन रानि खारनायखौ नाय मुआ होबानो जायो नंखोना माखोब्रा इलाय ओइ फवालिफोर ओंखार बेग गियाराव बिराद फाग्ला मा ट्रेक्टरखौ नारखोलायनांनाय गलावबो गोजानाव हारसिं दा थांखादोंलै बे ट्रेक्टरा ठेलो ठेलो आंलाय जालालै ओइ जाबाय ब्रेक आदो आ ससे दावखौ बावथारसै नामा रांख्रब जुलांबाय बिदि हा रोङा ओइ जाखाथारा दहाय बे गोदोनायजों थांफिननो नागिरबाय जों बेलेगजों लामा गैला गोदोनायजों बारफिननोसै दे स्टार्ट बारलांबाय जेनथेन भिडिअ बानायलांबाय आंसो जाबायलै हागबायलै जोंना थेंक इउ दै बारहोनायनि थाखाय थेंक इउ साबायखर